Hi लोगोफोर वेलकाम टू बेक माय YouTube चैनल आंनि बिनय Vlogs YouTube चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय जों दायो खैराबारि स्टेशनावहाय दङ ओमफ्राय जों थांगोन दायो खैराबारिनि मुंख्लं गार्डेनाव नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ आरो लोगोसे जायफोरा नाखि आंनि चैनलावहाय गोदानै फैदों बिथांमोना आंनि चैनलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै ला जाहाथे नोंथांमोना आंनि भिडिअ आपलोड होनायखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनो भिडिअखौ जागायनो सानबाय नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम लकडाउननि एसे सोलायदोंबो जानो हागौ जायगाफोरा माबायदि जानानै दं नोंथांमोना नायलांबाय थादो भितरावहाय हाबलांनोसै नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे नायलांबाय थादो नै जों दायो मोनफैबाय मुंख्लं गार्डेन पार्कआवहाय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो नुहुरदोंना लोगोफोर बेयाव गाखोआखैनो जोङो दा दसे थानानै गाखोगोन आरो नोंथांमोनखौ खाथियावहाय दायो दिन्थिगोन जोङो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो नै लोगोफोर बिफां गायगासिनो बैफोर बिफाङा गिदिर गिदिर जाबाथाय गरम बोथोरावहाय जिरायनो फैनो हागोन आरो लोगोफोरा बरिया बार नाङो आरोखि अखा बोथोरबाबो टेनसन गैया लोगोफोर लामाया जा मोजांखा टाइल्स होनायसो नै नाय लोगोफोर नाय अखा हाब्लाबो साथा लानानै बेरायजागोन बेयावहाय टेनसन गैया लोगोफोर नोंथांमोना खनसे फैयाखैब्ला फैनानै नाय जोबोद मोजां नांगोन आरो गोसोखौ भिउ नाय लोगोफोर भिउ नाय जों दायो बैयावहाय गाखोनोसै बैयाव मानगोनां गोबां मुंख्लंफोरनि मुं होनानै दोनदों आरो लोगोसे गोदोनि सुबुंफोरनिबो सावगारिफोरखौ रोखा रोखायै होनानै दोनदों नोंथांमोना नायलांबाय थादो बैयाव लिरनानै दोनदों बैयाव गाखोयोब्ला सेन्देलफोरखौ खुनानै दोन होननानै नोंथांमोनाबो फैयोब्ला सेन्देलखौ खुलिनानै जाहाथे बैयावहाय गाखोहैयो बैयावहाय गाखोनोसै वाव बेसे गोजोननाय मोन्दों बैयावहाय फैनानै नोंथांमोनाबो फैनानै मजा ला नोंथांमोना दायो बैखौहाय नायखांबाय जों दायो थांनोसै एसे इन्जय खालामनोसै भिउसखौ नायनानै माबायदि मोनो नोंसोरो कमेन्ट खालामदो लोगोफोर नायनानै माबायदि मोन्दों अब्लासो मोनथिगोन नालाय मोजां जादोंना जायाखै भिडिअफोरा ओंखायनो नोंथांमोना नायबोलाथाय कमेन्ट खालामनो दाबावगारखादो लोगोफोर जों दायो बैयावहाय एसे गेलेनोसै नोंथांमोनाबो फैबोला बैयावहाय गाखोनानै नाय मादि मोनो जोंथ' जोबोद आराम मोनगोन बायदि मोनदों आरोखि जों दायो गाखोनोसै नोंथांमोनाबो बैयावहाय गाखोनोब्ला खैराबारिनि मुंख्लं गार्डेनावहाय फैनानै गाखोफै लोगोफोर नोंथांमोनाबो फैनानै मजा लाफै बिराद इन्टारेस्टिं वाव थांनो गोसो जालाया फैब्ला नोंथांमोनाबो फैनानै मेंबोला बैयावहाय गाखोफै आराम लाफै उन्दुलांनो ओंखारलायगोन लोगोफोर मेंबाय लोगोफोर गेले गेले नै जों दायो न'आवहाय थांनो नामायबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोन्दों अन्नानै लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव लोगोफोर जों दायो न'आवहाय थांनोसै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअ नोंथांमोननि सेरावहाय थाबैनो भ्लग भिडिअखौ लाबोनो नाजागोन नोंथांमोननो आङो रेस भिडिअ बायदिफोरखौबो गेजेर गेजेर दिन्थिगोन नोंथांमोना आंनि चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय बाय बाय